आं गोबां कक बेसे साया जोंनि लोगोसे खरं किसे कक सानाय जे सिगला सिगली yang tongnai rok जोंनि youth icon rok जतनो पाल बाक्साखै भारत माता की भारत माता की भारत माता की बेलेगे हामबाय पुलावनो जोंनि हाय मानजा फायजाक नेशनल प्रेसिडेंट जोंनि खुंथाय बारानि नायख'नाय आदरणीय श्री समीर उरांजी ते जोंनि गोसारो मानजाक आतुकजाक जोंनि ऑनरेबल मिनिस्टर श्री विकास देवर्मा जी ते जत अक्रा चाक्रा रक आंते जतनि मुनो खुइ साइ लग लिया जेहेतु थ्री कुटुंब साइ थांनाय एकमात्र जों हाय यूथ नो केवल आसायनाया जे आनो संजानाय होननाय ओ भारतीय जनता पार्टी सिबिनो नायख'लै दङ नायसङै दङ जों हाय बरंनो सुजुग सुबिदा होनायनि बागै जोंनो अपरचुनिटी होनायनि बागै जोंनि यूथ ड्रिवेन गवर्नेंस लानायनि बागै आं बागै आंरो जत आनि ताकु अक्रा चाक्रा मा बाबु काका काकी यं नाना दादु जतनो आं खुलुमै नरंनो 12 तारिखो जोंनो नरंनि गोथार बुट रुइ गोबां बुट बाजिगिरिदि जोंखौ गोबां साया जों एक्शन बिलिभ खालामनाय जाय जों सामुं खाय खुलुमनाय जों बेसे आबाद खालामनाय हाय खालामनाय साया हायफानो जों आबसुलु सानाय जे जों पुइला जों पाइले जों पावर फाइफ्राव हाखाय जों अ लुकुनि बर' बाय आसुंनाय अ पारानि अग्रा चाक्र बाय आसुंनाय पार्टीनि अग्रा चाक्र बाय आसुंनाय जत पारानि अग्रा चाक्र बाय आसुगुइ बरक जे साका 1 2 3 होने 20 ता फानने मानो हायफाना आरोनि बिसिङो जे नांकुक मानि कक जे ओ पारानि जे तिसाका पॉइंट आबोनो न जों पुइला कक तिसानाय आबोनो न जों पुइला सामुं खायनाय लुकुनि सामुं खायना थांखाय लुकुनि आशीर्वाद नांगौ आं बागै तिनि आं याक जुर खायबै नरनो कोयो नर बुद जादे जोंना पावर तुबुदि जों दफानि बागै हामराय खायनाय तिप्रासा दफा आयोग लोकथो यूथ आइकन आयोग लोकथो तिनि तिप्रासा आयोग लोकथो भारत माता की जय वंदे मातरम।